खुलुमनायखौ नाजाव। आंनि अनजालु आइ आफा बिदा फंबाय बर' रायजोफोर, अल आसामाव अल बर' सारा जोंनि वर्ल्डआव जेसेबां बर' दं, बेखौ आं खुलुमहरबाय, गोदान बोसोरनि सुबिदा होदों। आंनि नामा जाबाय माधब मुसाहारि। आं धेमाजि डिस्ट्रिक्ट जुनाय समस्थिनि आरो न'आ जाबाय सिलाफाथाराव। गथिखे आंनि मबाइल नम्बरा जाबाय 9957386344। आं अनेक बोसोर जाबाय, 1982 83निफ्रायनो आं पलिटिक्सआव ओंखारबोदों। गथिखे दिनैसिम साक्सेस जायाखै। मानो होनब्ला टिकेटआ मोनहां जायो, होआ। जाथि हिसाबै होजायाना मा हिसाबै होजायाना बेखौ हमनो हाया। जेराव बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला, दिनै थानाय सिटिं एमपि प्रधान बरुवा, बिथांनि सन'वाला 1200ल' भटमोन। बिथाङा कन्टिनिउ मिसिं नन मिसिङै एमएलए जाबोदों। खिन्थु बे समनिफ्रायनो जोंनाव सासे आंनि गिबियाव दंमोन सुक्रचार्य मसाहारि होननाय, पिटिसिआव बिथाङा फैदोंमोन। खिन्थु बिनिफ्राय बिथाङा जनानै थानायसै, दाबो खुनु हुम गुम गैला। बिनि उनाव आं कन्टिनिउ डेट माने राजनितिकआव दङ। बिजेपि फाउन्डार आं, टटेल बाव जुनायाव बिजेपि फाउन्डार खालामदों। उन्दैनिफ्राय गेदेरनिफ्राय गासिबो मिथिजोबगौ। गथिखे मा जायो, जोंनि बर'खौ बै समाव एसे भटारा खम, जों माने बारायबो बारायै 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 बारायबोजोबगासिनो दं। दा बारायनानै नैबे 2026आव जथेस्थ'खिनि बर'आ माने बर'नि फेक्टर जानानै थाबाय। गथिखे दाख्लि बे आंनि एरियायावनो फैनानै बिपिएफनि अबजार्भ फैदोंमोन। बिथांमोनहा अबजार्भ फैनानै बिथांमोनहा रायलायफैदोंमोन जे जोङो बाव बिपिएफआ निजा केन्डिडेट होनो हागोन नामा? आं बुंबाय, होनो हागोन हाया नोंथांमोना जों रायजों रायलायगोन। जथेस्थ' रायजोफ्राबो 400 500 जन मानसि फैनानै बाव रायलायफैबाय, हिनजाव हौवा फैनानै। गथिखे होमबा बे समाव आं बुंदों जे जों किसुमान डिसिसन लाग्रोनि, जों रायजो राजाजों रायज्लायग्रोनि। मानो होनबा एबार फेक्टरा बर'नि, हारसा बर' बयबो बुंगासिनो जे बर'नि फेक्टर दं। मानो होनबा बर'नि समस्याखौ किसुमान जों समाधान खालामनो हायाखै, बाव सुफुंनो हायाखै। मानो होनबा अबेबा गामियाव, बर' गामियाव दिनैसिमनि दानि सिटिं बिधायक भुवन पेगु हाबफेराखै। माथ्र बियो लामा खाथि जिङावल' थाङो आरो फैयो। बे माने बर' बिथोरा गामियाव हाबफेराखै। खिन्थु आं कन्टिनिउ डेट माने दैनिफ्राय अरनिफ्राय लानानै आङो जेरावबो माने खुनु जाथि गथ' खालामा, हिन्दु मुस्लिम खुनु माने धर्म सर्म जुनु बिबेक गैया। बे हिसाबै आं खुनु उन्दै माबा ओमफ्राय बोसोरे बोसोरे मावबोगासिनो दं। दा बे हिसाबै जोंनाव मा जादों, जोंनाव माने जाथिनि थाखाय मोनसे निजा देग्लाय नैबे 2026आव जुदि केन्डिडेट जुदि जोङो बर' सासे होनो हायोबा हय, जुदि दा बेखौ दस्रा पार्टिया गिनानै दङ जे बिपिएफआ होयोब्लाबो ओरैजाय बिजेपिया गिनानै दं, इउपिएलआ होयोब्लाबो ओरै बिजेपिया गिनानै दं। मानो होनबा फेक्टरा जानानै दं बर'नि। दा बे बर'नि फेक्टरखौ लानानै, मानो होनबा बर'नि गेजेराव खेले मेले खालामालासिनो जुदि मोननै हानजाया सोरबा जुदि बाव मोजां रिकुवेस्ट खालायनानै जे सासे बर' थिखांनि होनना बुङोब्ला, जों बर' सासे बिधायक मोनो। मानो होनबा कन्टिनिउ डेट एमएलए जानाय, एमपि जानाय मिस्टार प्रधान बरुवायानो जाबाय मिसिं अना मिसिंनि माबाखौ लानानैसो बियो माने गेलेबोनाय, दासिमबो दाबो दङ। गथिखे किसु समस्या जोंनाव बाव अनेक फरायनायबो जाबाय। बिसेस करि आंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव, बिसेस करि नैबे सिलापथार एरियायावनो एमएससि, एमए, एलएलबि माने जिअल'जि माने गथ'फोर माने बिएससि अनेक दंसै। खिन्थु दासिमबो बिसोर साखरि कुवालिफाइड जायाखै। बिसोरो बिथांमोना मा जाखो, इन्टारभिउ होयै होयै हैरान जाजोबलांबाय, सासेबो गैया दासिमबो निल। गथिखे जोङो बर' रायजो राजाफोरखौ आरो मानो होनबा बे रादाबजोंनो सारा जोंनि बर'लेण्डआव बे रादाबानो जाहाथे एसे सुफुंहैयोब्ला जे जोंनोबो सासे बर' बिधायक नांगौ, सासे एमएलए नांगौ होननानै सानोब्ला, बिथांमोना रायलायनायनि दाबो मास 4 सम दं। जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिलावसो जाहैगोन। माने एप्रिल बिहुनि एसे सानसे साननै आगोलावसो बिसोरो रेगुलार होगोन। गथिखे जोंनाव दासिमबो गोरों गोराफ्रा बिथांमोनहा, जोंनाव मोननै स्ट्रं पार्टि दं, बिथांमोनखौ दाबो जों रिकुवेस्ट खालामो। मोनसे जाबाय बिपिएफ, मोनसे जाबाय इउपिएल। गथिखे बिथांमोना जुदि सिन्था खालामनानै जेराव जुदि बर' देरहायोब्ला, जिखिजाया पार्टिया फैथोंसै, सासे बर' एमएलए जायोब्ला, बे भाबखौ लाहैयोब्ला जुदि जोङो सासे बर' एमएलए देग्लाय बेनिफ्राय हरनो हायो। मानो होनबा जोंनि दावराव दावसिया जाथिया जाय एमएलए जायो, बे जाथिनि थाखाय मावखाथारनांगोन। बेखौ जों बाव जों किसुमान बारा बेखौ बारा गोजौआव लांनाया बांसिन जाबाय। सोरबा सासे एमएलए जायोब्ला बे बर'नि थाखाय मावखाथारनांगोन। बे मावनाय बाथ्राबो गैया रायजोफोर, बे मोनसे राजनितिकसो। गथिखे जाय मानसिया राजनितिकआव हाबदों, बे राजनितिक हान्जायैनो थांगोन। बेखौ आरो जोङो दस्रा भाबिनानै लाना लाब गैला। गतिके जिखुनु सासे जुदि बर'लेण्डआव सोरबा बर'नि जुदि सोरबा बिधायक दंब्ला, एमएलए दंब्ला, बे बर'नि थाखाय मावनांगोन। बे अबाव थांनो बेलाय? गतिके जोङो जोंनि माबाखौ बारा गाज्रिखौ देखायाबासिनो रायजोफोरखौ गोदान बोसोराव आखाइ खबजबना बुङो आङो, जोंथ' दिनै फेसबुकआव नुयोब्ला लासै लासैनो मान सनमाना थांजोबसैसो, बर'फोरनाव मारैबायदि जालांखो होननानै। गतिके आं दासिमबो आखाइ खबजबना बुङो, जोङो बर'लेण्डनि बायहेरानि जे जोंनि इउनिटिखौ लाखिनानै दोनदो। जोंनि साननायखौबो एसे गोरों गोराफ्रा लादो जे जों बुंदों, माने जुदि सासे बिधायक मोनोब्ला, जुदि कंग्रेसावनो हक, बिजेपियावनो हक, जुदि इउपिएलआवनो हक, बिपिएफआवनो हक, सासे बर' बाव बिधायक मोनथारो, एमएलए। गतिके बेखौ जुदि नोंथांमोना गोरों गोराफोरा रायज्लायनानै होदो, एबार बर'खौनो सिमेन्टआव होननानै जुनायाव सासे होदो होनना बुङोब्ला जों गोजोनगौमोन। मानो होनबा जोंनि समस्याखौ जोंनि सासे बिधायक लानानै, एमएलए लानानै जों किसुमान जुनाय समस्थिखौ मावनो हमदों। आरो बे सिमाङा आंनावबो दं। आं माने बारंबार माने सानसे समाव आं सानसे बिधायकबो माने गेलेबोदोंमोन। उखिल गगैया आंखौ बिदा लेंनानै आंनो टिकेट होदोंमोन। बियो आं बिजेपिनिफ्राय थियाग खालामदों। जेब्ला भुबन पेगुआ बिजेपियाव हाबो, होमब्ला आं आगोलनो पेपाराव गादों, भुबन पेगुआ बिजेपियाव हाबोब्ला आं बिजेपि थियाग खालामगोन होननानै। गतिके आं बिजेपि थियाग खालामनानै आं रेस्ट खालामगोनसो होनदों। आं पलिटिक्सआव रिजाइन होआखै। होनोबा मा जायो, उखिल गगैया आंखौ लांनानै खुलुमनानै, जेलाव खुलुमनानै आंखौ बिथाङा टिकेट होदों, खिन्थु आं गेलेयामोन। जे बिथाङा बुंदों, जेने थेने आदा, आंनि सनमानखौ बासाय मात्र, आं माने रिवार्ड खालामनानै आंनि रायजो दला आं बावबो होदों होननानै जथेस्थ'खिनि बेखौ आं बेबायदि सहायाव होनानै येस होननानै जेबो बुङाखै आं। बिनि परे आं राजनितिक गेलेनाय हिसाबै सोरबा बुंनो हागौ, आं फंसे बाथ्राखौ बुंलाङो, आङो राजनितिक लिडारनियाव माबा जैगथा गैया, बिसास गैया। जेराव पावार बाव थांनो नागिरो। राजनितिक लिडारा बेनो, भारतबर्षनि राजनितिक लिडारफ्रानो बेनो, जेराव पावार मोनो बाव थांनो नागिरो। गतिके आंखौनो आंबो बारा गोगोम बुंनानै लायाखै जे राजनितिक नेता हिसाबै आं कंग्रेसाव दा मुखपात्र स्टेटनि दं, स्टेटनि मुखपात्र टिकेट दाबिदार दं आङो। खिन्थु मानो होनबा मोनसे बाथ्रा, रायजोफोर, बर' रायजोफोर, जेराव माने बिसोरनाव जोंनाव 2,15,000 पपुलेसन माबा भटार लिस्ट जुनायाव 2,15,000आव जाहैबाय 1,15,000आ मिसिं कास्ट, अना मिसिङा जाबाय 1 लाख। दा बे अना मिसिं 1 लाखआवनो बर'आ फेक्टर, बर'आ हाइस जानानै दं दा। गतिके जुदि जोंनिफ्राय गोजौ गिदिर इउपिएलआनो हक, बिपिएफआनो हक, जुदि बिथांमोना जुदि एसे गोजौ रायलायलायोबानो जों केन्डिडेटखौ होनो हायो। आरो सासे मानसिखौ जों रामखौ होननानै केन्डिडेट होनांगौ होनना बुङाखै। राम बा रहिम बा जों सोरखौबा सेलेकसन खालामनो हायो। बे बाथ्राखौ बिथांमोना गोजौ लेभेलाव रायलायोब्ला जथेस्थ' सासे माने जुनाय समाजनिफ्राय बर' बिधायक मोननांगौ मोनो। गतिके जोंनि दुखु सुखु जाथिखौ फोथांनोब्ला बदनामा मोनखायो, जाथिनि खामानि मावनोब्ला बदनामा थाखायो। गोदो इउपिएल आरो बिपिएफनि बदनाम लालायनायखौ सोरबा सिन्था खालामोब्ला जों जाथि डेभेलपमेन्ट खालामनो हाया। सोरबा सासे गाद्दियाव गाद्दि मोनसे सासेल' जनो हायो, राजानि सासनाव सासेल' जयो। गतिके बैबो मोनफिननो थाखाय बे नांगोन, बेबो मोनफिननो थाखाय बे नांगोन। गतिके दा जोङो बेफोरखौ एसे खम खालायलायनानै जि दं बर' जाथियावबो जोंबो आरो आसामाव आरो गोजौआव थांबावनांगौ। जोंनाव जुदि 15 जनबा जों 22 जन एमएलए खालामनांगौ। आंनि उद्देश्यआ बेनो। बे कंग्रेसआनो जा, बिजेपियानो जा, एजिपियानो जा, जिए जा, जे जेरावनोखि बर'आ देरहाबोगोन बाव बर' केन्डिडेटखौ होनांगौ। आं बेखौ गोरों गोरा बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो, जाहाथे बेबादि बाथ्राखौ जोंनि जुनाय समस्थिनि खोथाखौ लानानै एसे बिथांमोना डिसकास खालामो होननानै आं बिथांमोननाव रिकुवेस्ट खालामो। आरो जोंनि जिथु दा बर'नि समस्या, जिहेथु दैदेनगिरिफोर बिथांमोना जाहाथे जाथिखौ खौसेनो, आं फंसे लाइनाव मोनसे बाथ्रा बुंनो हादों जे जायनि बर' लिडाराव बेबो बर'नि थाखायसो मावनो नागिरखायो, बे गवा बियो। आं गाबोन जुदि कंग्रेसनि एमएलए जाबाबो आं बर'नि थाखाय मावनांगोन, बाध्य जागोन। गतिके प्रतिजन लिडारा, आसामनि लिडारा आसामनि थाखायसो मावनो नागिरो। गतिके बरनामा थायो, ब्लेमा थायो। बेफोरखौ सिन्था खालामासिनो जोङो जाहाथे जोंनि खोथाखौ सिन्था खालायनानै गोरों गोराफ्रा बिथांमोन हाइकामान्डआव थानाय मानसिफ्रा एसे सिन्था खालामलायोब्ला जोंनि जुनाय समस्थियाव अनेक माबानानै दङ। मानो होनबा जोंनाव साख्रिनि खेथ्रआव फरायनाय अनेक जाबाय जुनाय समस्थियाव। अनलि फर दा जुनाय समस्ति, धेमाजि डिस्ट्रिक्टआवनो अनेक फरायनाय दं, दा अनेक दंसै धेमाजि डिस्ट्रिक्टआव। नै दाख्लै थांनाय जोंहा इउपिएलनि सरकारनि दिनाव गैया बुंनाय बादि जायो, गाज्रि दामोनथों, जोंनि नैबे एरियायाव सासे एलपि मास्टार फोरोंगिरियानो गैया। आं बेखायनो बे बिस्रा बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों, बिमा बिफाफ्रा, जोंनाव आन्दार मेट्रिकआनो गैया ना, एमएससियानो गैया ना, एलएलबियानो गैया जाखो? बोरो मास्टार पस्टआव होबा सासेबो मोनफिनदिया। दा जों मा उत्तर होबावनो? गतिके जोंनाव साख्रिनि थाखाय अभाब जानानै दं, अनेक माने उसुबिदा जानानै दं। गतिके बेफोरखौ जों जुदि सासे बिदाय जा बिधायक मोनोब्ला जाथिखौ एसे फोथांनो हायो। बे फोथांनायनि माबाया जाबाय पावार नङाबा जाया। जे सासे एमएलए जायाब्ला बेखौ माने जों दा बर' बर'नि समस्याखौ जों दा समाधान खालामनो हाया। बेखौ लानानै मानो होनबा भटार लिस्टआबो जोंनाव दा जथेस्थ'खिनि बर' फेक्टरसो। दा बर'खौ लानानै बिसोर गेलेगासिनो दं। राजनितिक मोननै मोनथाम हानजाया कंग्रेसजों आरो बिजेपिजों बर'खौ लानानै गेलेगासिनो दं। दानि सिटिं एमएलएआबो बर'नि उनावसो आसा। गतिके जोंनाव आं फंसे बाथ्रा बुंलांदों, जेरावनोखि प्रधान बरुवा बिथाङा जेब्ला एमएलए जायो होमब्ला मार 1200 भट दंमोन सनारफोरना। बिथाङा कन्टिनिउ डेट एमएलए जानानै दाबो एमपि जागासिनो दं। बिथांनि गेमानो जाबाय मिसिं अना मिसिं। गतिके जों सासे जुदि बर'खौ सापर्ट खालामनाय मानसि दङ, बर'खौ अनेक जाथिया सापर्ट खालामो, बर'आ सासे सिदा जाथि, सयथ' जाथि होननानै। गतिके आं बेखौ बुंनानै बे रादाबजोंनो किसुमान गोरों गोराखौ आखाइ खबजानानै आं बुंहरो, जाहाथे जोंनि जुनाय समस्थिनि खेथ्रखौ एसे बे रादाबजों नोंथांमोनखौ लोगो मोननो हायाबाबो बे रादाबानो जाहाथे नोंथांमोननाव खोनासंहोनानै नोंथांमोना एसे रिप्लाइ होयोब्ला अनेक आं गोजोननाय मोनगौमोन आरो जोंनि जुनाय बाखि धेमाजि डिस्ट्रिक्टनि रायजोफ्रा अनेक गोजोननाय मोनगौमोन। बेखौ बुंनानै आं फोजोबनाय जागोन। गोदान बोसोरनि नोंसिनाव गोजोननाय थाथोंसै बयनावबो।